हिसाबै जोंहा सराइबिल समस्थिनि आन्दाराव गियान सोरां अनसुंथाइनि मुङाव गासै 200 फरायसाफोरनो जोङो 5000 5000नि मोनसे अनसुंथाइ होनो थाखाय जे चेक बितरन बा चेक राननायनि हाबाफारि, बे हाबाफारिया जोंना दा हाब्रुबिल कमिउनिटि हलाव जागासिनो दङ। बेवहाय जोंहा गुबै आलासि हिसाबै जोंहा सेन्ट्रेल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि सारा नुजाथिफैदोंमोन आरो दा बे राननाय हाबाफारिया, चेक राननाय हाबाफारिया जोंहा जागासिनो दं। मा थांखिजोंहाय बे आलारि गियान सोरां बिथांखिखौ होनाय जादों? मा थांखि होनना बुङोब्ला, जोंहा बिटिसि एबा बिटिआर गभर्नमेन्ट जानायनिफ्रायनो, मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव सरकारा 2020 मायथाइनिफ्राय सोलिनायनिफ्रायनो दासिमहालागै फ्राय जोङो बोसोरबा, देग्लायजों बोसोरबा जाबाय, जोङो फरायसाफोरनि एसे अनसुंथाइनि थाखाय एबा फरायसाफोरा फरायनायाव एसे लेखा बायनो एबा एडमिसनफ्राव एसे सहाय मोनथों होननानै 5000 5000 खरिया प्रत्येक बोसोरावनो मोनसे मोनसे समस्थियाव, गासै 40था कनस्टिटुवेन्सि दङ, बे हिसाबै मोनसे मोनसे समस्थियावहाय 200 200 फरायसाफोरनो मोनफ्रोमबो बोसोरावनो 5000 5000 खरिया नैबे गियान सोरां अनसुंथाइनि मुङाव 5000 खरिया जे स्कलारशिप होनाय जायो। बे हाबाफारिया जोंना दिनै सराइबिल हिसाबै जों दिनै लानाय जादों आरो बेखौ उद्देस्स'आ बेनो जे फरायसाफ्रा गोबां गरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोर दङ, जायफ्रानाखि एसे एडमिसनाव जाहाथे एसे हेफाजाब जायो एबा लेखा बिजाब बायनायफ्राव एसे हेफाजाब जायो, बेनि थाखायनो नैबे 5000 5000 अनसुंथाइखौ होनाय जायो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय। फरायसाफोरनो मा मेसेज हरगोन? फरायसाफोरनो आं बेखौनो मेसेज होगोन, थांनाय समफोरावहाय बिटिआर सुक्ति जानायनि सिगां एबा मानगोनां प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानायनि सिगां बेयाव फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय एफा मोजां फरायनायनि सुबिदा एबा परिबेस गैयामोन। मानोना गोबां रोखोमनि बन्द'निफ्राय आरम्भ खालामनाय दावराव दावसि, गोबां रोखोमनि दावराव दावसि जानानै थांबाय थांनाय 17 बोसोराव। बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैबे 5 बोसोरा खोब मोजां मोनसे परिबेसाव फरायसाफोरा फरायनो मोनबाय। बाव बन्द' गैया, कलेज स्कुलफ्रा मालाबा बन्द' जाफेराखै। 365 दिनाव 365 दिनबो खुला मेलायै बेवहाय स्कुल कलेज जेसेबां मोजां खालामनो मोनबाय, बे हिसाबै फरायसाफोरा मोनसे मोजां फरायनो परिबेस मोनबाय। आरो लोगोसेयै नैबे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जे गियान सोरां अनसुंथाइ, बे अनसुंथाइनि दारै जे 5000 खरिया मोनदों, बेजोंबो एसे एडमिसन एबा लेखा बिजाब बायनायफ्राव सहाय मोनबाय। बेनि थाखायनो आं फरायसाफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानगोन जे नोंथांमोना जिहेथु फरायनायनि मोनसे मोजां परिबेस जोंनि बिटिआर हालामाव मोनबाय जेला, नोंथांमोना बे समखौहाय ओरैनो नस्थ' खालामालासिनो फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानानै फरायनायाव गोसो होनांगौ होननानै आं फरायसाफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानदों।